देग्लाय 2026 मायथाइनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि सुपार डिभिजननि जितु इन्टार क्लाब फुटबल लीग बे दिनै जागायबाय 23 जुन 2026 दिनैनिफ्राय 24 जुलाइ 2026 सिम जागोन। जोंहा सुपार डिभिजनाव टीमा 8टा टीम दङ। बिनि गेजेराव 28टा गेम जागोन आरो बिनि गेजेराव पजिशन वाइसआव बिदिनो 1 2 3 4 5 बेबायदिनो पजिशन जागोन पइन्ट सिस्टेमाव। बेनिफ्राय मोननै डिग्रेड जागोन। जाय एकदम लवेस्ट माने पइन्ट मोनगोन बिसोरो ए डिभिजनाव डिग्रेड जालांगोन आरो सुपार डिभिजननिफ्राय गाहायाव थांगोन आरो बेबायदि फाइनाल बेबायदि जाया। लिगा बे जाय माने 7टा गेम गेलेगोन मोनसे टीमा बे 7 बार गेलेनायाव जाय बांसिन पइन्ट मोनगोन फार्स्ट सेकेन्ड थार्ड बिदि थांगोन आरो दा फार्स्ट सेकेन्डआनो बे चेम्पियन रानार्स आप जाहैबाय आरो दा बेबायदि सिगाङाव आसाम क्लाब लीग बिदि जायोमोन। ओमफ्राय बोसोरनैसो जाबाय बे गेमा जायाखै। बे फार्स्ट जाय चेम्पियन जायो बे टीमखौनो हरनाय जायोमोन आरो खिन्थु दायो बे सिस्टेमा गैला। अब्लाबो जायफोर मेजर टुर्नामेन्ट जायो आसामाव बे मेजर टुर्नामेन्टफ्राव थांनो थाखाय स्कप होनाय जायो आरो फार्स्टआ थाङाबा सेकेन्ड पजिशन मोननाय बिथांमोनखौ हरनाय जायो आरो बेनि अनगायैबो जा इउएन गोल्ड काप बेवहाय सोर दोलोआ गेलेयो? बेवहाय जोङो नैबे सुपार डिभिजननिफ्राय जों फार्स्ट सेकेन्ड थार्ड फर्थ पजिशनालागै जों बेयावहा सुबिदाखौ होनाय जायो आरो इउएन ब्रह्म गोल्ड कापआव सुपार डिभिजननिफ्राय आरो मोनब्रै दोलो जों पार्टिसिपेसन खालामनो होयो आरो थांनाय बारावबो जाय सरकार दङमोन बिथांमोनाबो होआखिसै आरो एबारावथ' होगोन ना होआ बेखौ जों मोनथिथ'वाखै आरो बेसेबां बोसोर जाखो होयैया बोसोरनै जाबाय। थांनाय बोसोरावबो होआखै आरो थांनाय बोसोराव होआखै थांनाय बोसोर 2025आव होआखै आरो 26आथ' नै सोलिबाय थादों। दा बेनि रिजाल्टखौ उनावसो मोनसिगोन आरो होयो ना होआ। ओरैनो बिदि जोंथ' होनांगौ होननानै जों बुंदों। गोदान सरकारा मा बाजेट सेसनाव मा लायो बेनि सायावसो बुंसिगोन आरो बे सुपार डिभिजन लिग गेलेनायनि उनावहाय इउएन ब्रह्म गोल्ड कापआ माब्लासो जागोन आरो नोंथाङा? बेखौ जों देग्लाय थांनाय बोसोराव नभेम्बर मासाव जादोंमोन। माखासे उसुबिदानि थाखाय इलेक्सननि उसुबिदा जादोंमोन। खिन्थु देग्लाय जों एसे सिगाङावनो सेप्तेम्बर मासावनो एसे सेप्तेम्बरनि फार्स्टथिंनो लानायनिखौ एसे सिन्था सरसा खालामदों जोङो। सावरायनाय जाथ'वाखै एसे सावरायनाय जाथ'वाखै नेक्स्ट मिटिङाव सावरायगोन आरो